आरोना ओमफ्राय खोरोमदावा रागा जोंदों खोरोमदावा जि रागा जोंबाय आरोना खोरोमदावा मा होनखो जिके सासपेल ओइदस माबा लिरदों बेलाय नों दानो 9 जायो आरोलै सोर दाखालि खिन्थादोंमोन फट' अल सं नायोब्रा नोंहा फना गोरान नङा सोरनोबा कमेन्ट लिरनायसोमोन दे बेखौनो होख्लाहरदों बे खोरोमदावा अन ओमफ्राय बि जोहोलावा फसायदोंमोन सोरनिबा दिबानामोन नाथाय मा खालामनो खाफालाव गैया गोनांसो दिबानि हा नों फसायनाया दंखानायसो आरो ओमफ्राय जोंना माबाया खोरोमदावा ओमफ्राय बिबुसुमतारिया दि बयस डेन्जार खाथारनाक होननानै बुंदों ओमफ्राय खोरोमदावा ओमफ्राय अजितआ माइ बय अनलाइन लेट अके 27 अके थेंक इउ अजित इयारा बिसना होनबाय ओमफ्राय खोरोमदावा अन बिबुसुमतारिया दि बयस बोरो नोंनि लोगो नोमबारिया सोरखौ होनदों नोमबारिया माने ओइखौ ससेखौ होनासै ओमफ्राय दि बयसआ बिबाजै हा गैया होनना बुंबाय खोरोमदावा अन बिबुसुमतारिया जोहोलाव सोरमोन होनना बुंबाय इयारा अन जारलाहाय मानसिफोरजोंना खोरोमदावा मारै गाबखो ना माखो गल'ल' जाबाय गाबबाय वाव होनबाय मा होनखो बि जोहोलावा बुजिखादों दे नों दिबानि होनबाय आरो साराय 11टासिम मोनसै नामा साराय 11टायाव दोनसै आङो जोहोलाव हास्लाबासै आङो होनना बुंबाय बि जोहोलावा सोंहरलायबावबाय दिबानि दि बयस अन अजितआ जोंहा हा मिनिबाय आरोना ओमफ्राय बिबुसुमतारिया आंनाबो जाला टाइप गैया होनना मेगना जाला ओमफ्राय दि बयसआ अन अजितआ दैखौ फरायगासिनो दि बयस अन आरो दिनैसिमबो अन थानायनि थाखाय आंनाव इयाराबो अन साराय 11टासिमल' खुनुरुखुम थानोसै ओमफ्राय दोनसैहाय बिबुसुमतारी आं बाय दे आब' खेरनो दे बिबुसुमतारी आंबो दोनसै माबाबानो बे साराय 11टाखौ फुरा खालामनानै दोनसै आङो बाय लाग्रोदो दे बाय दे थेंक इउ सै बिबुसुमतारी गोबाव सम सापर्ट होबाय आंखौ जोंहा खोरोमदावा सानफ्रामबो बुरखायल' दोनबाय थायोसै बुजिया मानो नों बुजिथारा नों आयै र' जोंना आंहाबो देहायानो दासान्दि माबा गैथारा मा होनोलाय सुख गैथारा देहा लोमजागाबासो नागिरनो हासिगोन खोरोमदाव
नों उन्दुनो ओंखाराखैबा एमावनि लाइभआव दसे रायलायनोबा उन्दुनो ओंखाराखैबा उन्दुनो ओंखारबाबो अरजाया। बिबुसुमतारिया बाय बाय दे गाइसमोन गाबोन लोगो मोनगोन। औ दे बिबुसुमतारि दे जोंहा उन्दुदो दे मोजाङै। यारा गिसना उमा बियानैसो सफैना दं थेंक इउ होननानै बुंबाय यार आरो ब्र' थांसैनि सिगां उमा होनहरबायहाय बियो। कुसुम उन्दुनो नार्जारि आराम मोनलायलायसिगोनहाय बे बिबुसुमतारिना। ओइ गोसोआ सान्थि मेनादिजों मानो फैदों नोंलाय खोरोमदाव एलबि होनानै बसुमतारि आंहाबो सोरनावबा थांलानोसै। खोरोमदाव एमावनियाव थांनि बाल एमावनियाव कमेन्ट लिरनो मोजां जाथारो। बिबुसुमतारिया यार बाय बाय दे जोहोलाव खोरोम गाइसमोन गुड नाइट होनबाय आरोना। औ गुड नाइट जोंहा बि ओमफ्राय खोरोमा सुम्मा होनहरबाय नामा। खोरोमदाव बिबुसुमतारि हरबाय आं ए बिबुसुमतारिनो हरबायनो सुम्मा हरबाय। सुम्मा अ सुम्मा जाला बे मेगना बिबुसुमतारिना उन्दुनो ओंखारथारबायबो। बाय बाय गुड यार नाइट ब्र' बाय सफैनो बाय हाबाय गुड थेंक इउ नाइट जोंहा। यार ब्र' मा होनदों लाइक डन आमायसो जानो अन थांबाय खोमा आनैसोआ ओमफ्राय जों मा होनदों बे सना नोंखौसो गंसे कुसुमा दंलै दाबो नोंखौसो नागिरबावदोंनो लाइक डाउन थेंक इउ ब्र' कुसुम अन मा खालामदों हे दा बे एलबामाव दं दाबो ओंखाराखै आं बेनियाव। जोंहा माबाया गुमा गोरान लाजि गुसु रागा जोंसोबाय। मानोबा रागा जोंसोबाय सानै खर' दारि फुरजोबलांबाय थेवबो माथो जादिया नोंनि आंनि जुलिनि मा होनदों रादाया ह दालाय माथो जादिया जुलिनि माथो सानै आखाइनि आसिफ्रासो रानजोबलायलांबाय थेवबो माथो जायाखिसै देग्लायबो नोंनि आंनि जुलिनि रादाय थेवबो माथो जायाखिसै देग्लायबो नोंनि आंनि जुलिनि रादाय सानै खर' दारि फुरजोबलांबाय थेवबो माथो जायाखिसै देग्लायबो नोंनि आंनि जुलिनि रादाय होनदों नामा अजित। गुमा गोरान लाजि गुसु सथिमाया होबाय दे रायजोफोर आं रायलायला जानला मेगना आंना औ दे उन्दुदो दे सथिमा बे अजितआ सालाखाथि क'क्राझारनिया क'क्राझार सालाखाथिनि नंगोना नङा नोङो अजित। जोंना क'क्राझार सालाखाथि थेंक इउ मेडाम नांथ'ला ब्लु होआखै जोंहालाय मा होनबावनांगौ ए रायदावआ जोंहा बाजै एमावनाव थांबाय औ आंबो एमावनाव दंहैयो आंबो दा बेबायदि थानो मोनगोन ना मोनाथाय आङो एखे एकाउन्टजोंनो बिदि थाङो माबाया थाजागोन ना थाजाया बिदि जायो। मेन चेनेल दाफै नों मेन चेनेलजों मानो फैदों कुसुम अ जोंहा थुलुनि बिमा थुलुनि गैया बिमा देग्लायबो जायासै जुलिनि रादाया आयै बिमा अन्थाव बाथावनो नुसनाखै बिमा एमावनिखौ नायदोंमोन आङो मोनसेसो ओंखायनो नायसनाखै।
जोंहा थेंक इउ बिमा नुजाफैनो हानायनि थाखाय जोंहा ओमफ्राय जोंहा गुमाया सथिमा बबा बोरो सोर रायजो बावलाय उन्दुबाय मालाय सथिमाया माबा होदों लाइफ होदों बेबो सुब्रा रुजिरा दैखौ गना होबाय गुमाया लाइक होबाय दे दासो नै थेंक इउ आंना एकस'नायानो मेरनाय फ्रानै दासो नङाबा जायो दाबायदि समावसो होयो मा जाखो आनै रायलायगासिनो खोनायाखै ने थुलुंसि बिमाया इयार एबार ब्र' आं मोनदों दसे अन थांनि दसे थानो बिमा आंबो थांसै थुलुनिया हा हा होनबाय ओमफ्राय गुमा गोराना बाजै थि नों गोबाव जानायखाय एक्ससो जाबाय नों आंनि होनदों औ नंगौ थेंक इउ वेलकाम जोंहा आनैया मा होनदों आंहा दिनैसो थेंक इउ आनैसो ओमफ्राय मा होनदों थुलुनिया माबा मोनजागोन नामा आदसा बे हर गेजेरावलाय मा मोनजागोनलाय गरबबाय नामा गरबाखै या ब्र आं अन दोनबाय अके दे या ब्र ओमफ्राय खोरोमदाव फैबाय थेंक इउ मा होनदों समाबो गैया नेटवर्कबो गैया आंना दाबो हजों दं नामा होमबा फैयाखैना आनैसो मा जागोन आंहा मैयानोहाय मा होनखोथाय आंहा मैयानोहाय होनो लागाव खोरोमब्र ओमफ्राय मा होनखो माबा मोनसे मोनजागोन आसाजों फैदोंमोन गोथावथार जानायखाय गोबावथार जानायखाय आदसा आरो गोथावथार माबा नुदों नैबे दासो नायसनदों मा होनदों खोरोमा ए गावसोरल' रानना जालायबाय आरो बाल गारनाय नङालां मोनजागोन सिन्था दाखालाम ओमफ्राय जोंना ग्रोमनो गोबाव नायहरबाय आरो आनैसोआ जोंना मा होनखो आनैसो सुफ्राया हाउ टु अनसो होनदों आरो ना फरायावहायसो आं उन्दुबाय दे सार कमेन्ट हरला गुसु अके दे आंबो बारा गोबाव थाखाला नै ओमफ्राय आंखौ दुखु मोनफिनबाय नङासै आं दुखु मोनग्रा नङालै रावखौबो आनैसो अन थेंक इउ आनैसो अन थेंक इउ स माच ए नो आनैसो अन माने बे दाउआ स्टार नाम्बार मा अबे दाउ जाखो मा लिरखोब्रा आं बुजिलाय लाङासै स्टार नाम्बार आनैसो अन
मा आंखो बाजै एक्स दिनैसो गोसोखौ मोजां मोनदों आं नोंखौ नुनानै आद्रा जाना थानाय ना माबिफ्रा दासो फुरा जागोन बायदि मोनबाय आं लागाव आनैसो अन थेंकिउ गाबोन थांगोन नोंसिनिथिं दाउफोरा हमना खानानै दोनखादो लागाव जोंनिथिंसो फैबावगोन आरो गाबोन दस्रासो नांलांगोन नोंसोरो जेबो जाया जोंहा गाबोन सुक्रुबारसोना बे सुब्राता सोर कुसुम बिमानैसो बियो आनैसो खोरोमदाव एसे सिनायदों आं कुसुम बिमानै आनैसो बियो अन थेंकिउ मा होनदों नंगौना खोरोम आगै सना मा होनो बिबाजै एक्स खौ लोगो मोननायनि मजायासो आलादाखा एसे आलादाखानो औ थांगोन सोरनाव फैबाबो मा मोनजालांगोन नोङो गाबोनथ' जेबो गैया जोंहा लांदांसो सेंग्रा जायाबा मा होनदों सेंग्रा जायाबा नोंहा मोनजाला खोरोमदावा मा होनखो सिनायखादों आं अलसिया होननानै सुब्राखौनो मा होनदों सनम नार्जारि सोर सनम नार्जारि जाखोब्रा सोर जाखो बेलाय ना कुसुमसो नामाब्रा आदसा नोंसो नै फाग्लानि ब्लु होनो नागिरनायाव बहाबा दांलायबाय खोरोमदाव नों आंखौ सिनायदों नामा आनै सुराया मा होनदों सिनायाखै एमावनो आनै सुराब्रा बे माबानि कुसुम बिमानै
सनामनो मिनिहरबाय खोरोम बुरिनो सनाम बुरिनो एक्सफोरा दुखु होसोबाय आंखौ खोरोमनो खोरोम बहानि नोंनो आयै बाजै एक्सनो खोरोमा गय फिथाइ आं गय फिथाइ आं मा होननाय जाखोलै बे नोंखौल'सो गय फिथाइ खालामखोलै वाथि बेसे जाखो एमाउन्ट गैयालै नोंना 2000 बारबावबायसो आंना दाबो 2000 जायाखै आंहा लेट जाबायहायनो आदसा दे जेबो नङा दे बाजै एक्स मानो एफा बुरजा जानांगौ जाखो गय फेबाय आं गय फेलायलायनाय जायाखैलै बेयो एसेयानो लेबायनो फेबायसो जागौमोन लेबाय लिरबाय फेबायसो जालांदां मानसिया लेबायसो लिरबाय हनै एमरानि थेंकिउ सफैनो हाबाय थेंकिउ बा थेंकिउ बाजै मैदेर हेलौ हाय हेलौ नो हेलौ ओमफ्राय अफाय फैबायो नो लफाय फैबावो लफाय फैबावो नो खोरोमदाव नों बेयावसो नो मालाय एम एम मोनहा आंनाव फैबावदों एमाव जोंहा थांथ' होननाया थांखुमानो होननाया माला थांखोसैलाय माला थांखो बिसोरो फाग्ला गोजा बिसोर एमाव रानि बाजै लायबाय ना मा होनखोथाय खोरोमदावआ एमाव रानि अन औ आं एमावनावसो नो खोरोमदावआ ओमफ्राय मा होनखोथाय एमाव रानि ब्रह्मसो होनफ्लांखासैमोनलै एमाव रानि बिमा सना जि आंजों मोदोमा सोरना गेदेरसिननो एमाव रानिजों हानाय नङादां माथो लुद्रु गेगे नुथारो सुफ्रानिसो अन मा होनदों खोरोमदाव आंखौ बोरै सिनायखो नोंथ' आंनि लाइफआव खनसेबो
थाफेराखैमोन ना होनो माबा होनदों जालाहाय नोंजोंनो माखौ होनखो आंजोंलाय मा जायाखिसै आंखौ होनखोना सोरखौ होनखो हेमरानि अन थेंकिउ थर'नि मिनिं हरबाय आरो हेमरानि अन 70 दं 70 मारै होनखोथाय आं बुजिलायलाङासै बोरै लिरखोब्रा दं ना मा होनखोथाय खोरोमनो कुसुमा हेमरानि अन ओमफ्राय मा होनदों खोरोमनो कुसुमा माबा खोरोमबाव हे होनना मिनि हरबाय सासे खारबाय नामा जानो खाराखै खोना मा होनखो सफ्रानि अन थेंकिउ खोरोमनो खारखोना माखोथाय आं 70 केजि आच्छा 70 दङ नोङो लागाव एकस' केजिबा गैलालै नोङो मोदोमखौनो थिखोनो हानाय नंला नों 100 केजि जाबा सुफ्रानि अन हेमरानि अन सुफ्रानि अन थेंकिउ माला थाङा होनदां इमिमि मोनहा थुन खारबाय नामा अन थेंकिउ थेंकिउ उन्दुसैहाय आं गाबोन फुङावनो थांनांगौ आच्छा माला थाङा होनदों बेखौल' खिथाहरदो दे थांमाराखै गैला आं नुला उन्दुनो ओंखारबाय नामा दे उन्दुनो उन्दुदो दे खोरोम आंबो दोनखानोसै नै मोनसे खालामखानोसै आं 12थासिम कमेन्ट हरला आं जोंनाव फैयाखै माथो फैदों होनना बुङाबालाय थांदों होनना बुङो गावनो खोनासंबायल' थासै खोनासंबायसो थानोसै नामा ओमफ्राय सुफ्रानि अन कुसुम अन थेंकिउ गोजानावसो दोनबाय आं मबाइलखौनो उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो दे मा होनदों आं मानसिया फेक गैजाला ओंखायनोसो
आं बेखौसो गुवाहाटीनिफ्राय आं बेखौसो गुवाहाटीनिफ्राय गावस्रानि न'आव फैबाय नामा फैबायदां फन हराखै आङो मैयानो फैनांगौमोन बियो दिनै खयथायाव थांखो देरबो नुबावासै नामा मैयानो फैबाय बियो फन हराखै आं मैया मोनायाव न'आव मोनफैनाय लोगो लोगो नाम्बार वानसो गारदावहैबावदों मालाय थांखुमानांगौनो गोजांदों बाहेराव थानो हाला गुसु जाबाय थारबाय बाहेरायावसो दंमोनबा बे सिट जाबाय थानो नाङा गगा मोनगोन न' सिङाव हाबहैदो खोरोम आं जेबो खोनाया साइलेन्ट बथल लाखा खोरोमनो नोंखौ ला मानो गिनो आंलाय सोरखौ लिरखोब्रा गिदों खोरोम हा ए बेखौसो होनदों कमेन्ट बारदोंलै आंखौ नुदों एमावा सिनायनाय नंला आंखौ दाबायदियाव नुबाबो मानो सिनाया जाखोब्रा नोंखौलाय आदसा आंना खनसे खननै नुनायखौ गोसोआव थाग्रा हुदा गैखायाबोलै बावग्रा हुदाखा आंना मिथिना लाखा गोसोआव नुदोंबा नुग्रोबा रायज्लायग्राबा प्लदसो खारजागोन आंजों खनसे खननै मोगथाङाव नुनायखौ आं बारा सिन लाखिनो हाया मानसिफोरखौ सुफ्रा आनियाव थेंक इउ आंहा एक्स खौसो लाफिननोसैनो खोरोमदावा ओमफ्राय सुफ्रानि अन थेंक इउ एमरानि अन आं अनल' दे आलासिबो दं सनाफोर सुफ्रानि अन के लालाय नों आं थानायावनो सुफ्रानि अन ओमफ्राय मा होनदों आंनिसो एक्स खोरोमानो आंथ' सिनायला हा सिनायलाबा सिनायला थाथोंसै मा होनखो
एमावआ रागाया जाला बियो बिदि कमेन्ट लिरनायखौ आं बिदि खेलायनायखौ जेबो सानालै बैसोरबायदिया जानला मोनलाखौसो नायनो बायो आं खेलायनायखौ बुजिखायोब्रा आंबो एदावलायनायखौ बे जानला मोनला गावसिनि पार्सनेल बाथ्राखौ जानला मोनला आं जेबोसो बुङाथ' सोरबा नोगोर जोंखुमना थाखायो आं लाजिनो ओंखारखायोलां गोरलै गथ'फोरबायदि जानला मोनला ओमफ्राय मा होनदों जाव दाना बोरैबासो जासिगोननो खोरोमा मा जाखो खोरोम नोंहा बोरैबासो सानबाय नामा गोसोआवलाय जोंसिनबावबाय एमावआनो मिनिबावबायसोलै ओमफ्राय सुफ्रानि ओमफ्राय मा होनदों नोजोर दाहोलै के बिमा आंनिसोनो सोरखौ होनखोब्रा आन्दायलायलांबायसो आं एम मुसाहारि थुलुनि जिउ ओखि नोंबो दं हो जिउनो सोर जाखो एम मुसाहारिया थुलुनि बिमा आं लाथ'नोसै नामा हाब सोरखौ बुंखोलै आंखौबो जोङोसो खोमा नोंनो खेलेनाय स्टाइलखौ मिथिनांगौब्रा हमनो हानांगौ आं जानला मोनला जोंलाबायग्रा नङा Hey Unu morning thank you so much होनदों एमावा दिनै मा होनदों उन्दुलांथाराखै माखौबा लाइभ नायना ग्रदग्राया आइसो लागावबाय मालाबा खोनादोंसो बर'फ्रा गावबादिखौ नुवाखै बे आब' कुसुम एडभान्स गुड मर्निं नो ओमफ्राय मा होनदों खोरोमा नुवाखै नोंहा एमाव सानै ओंखारनायखौनो लागावबाय लानजाया उनु एमनि लानजायनो उनु अन थेंक इउ एमरानि अन होनदों उनु जिउ मन्दिराजों रायज्लायना मेगनसो राबाय माथो लागाव बिदिसो होमबा थुलुनि आब' एसे खारफानो आंबो मालाय लानजाय गोनां
गोजा गोनां गोजा आंहाल' गैया लागाव मा होनदों बिमाथि आंबो मोनो जाबाय ना दानानो मारै होनखोलै एमाव रानि दाबो उन्दुआखै होनो ओमफ्राय जोंना मा होनखो एम मन्दिरा खौनो लादो बायनो दे दाना नागार लानजायखौ उननो ओमफ्राय मा होनखो एम गुड मर्निं नो एमावा खिफिगलायनाय उन्दुयोमोन दिनै माखौबा एहेमनो नोगोद जाथारबायलै बेबो एमाव रानि गुजुना उन्दुनो हायासै आंहा दसे मबाइलसो नायफिनबाय आं सोरदों ओमफ्राय खोरोमदावआ मा होनखो दे जाबाय था आं नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा सासेनि जाखागोन लागाव सुफ्रानो आनै आं दोनसै दे अके दे गोबाव सम सापर होबाय आनै नोंबो दे गोजोननाय थाबाय मा होनदों बे आं साननैसो गैयैयावनो गुरलाय गुजाय जाजोबना थाबाय आरो खोरोमाबोनो ओमफ्राय उनाव मा होनखो थुलुनि आब' औ लानजाया गुसुंथार हमथानो हाया नङादां नो ओमफ्राय एम मोसारिया मा होनदों आंनो रावखौबो नांथ'आ आं लोगोसो बानायो एदावोसो आंनो मा होनदों थुलुआ बाबथाब उननो अके मा होनखो अके बिफा मोसाहारिनो बे मोसाहारियाथ' सोरब्रा सिनायाखिसै मानसिखौनो जिउ मोनबालाय थुलुनिया लाजागौमोन लागाव हैद बे अलसियानि हुदासो आंनाव हाबफैखोना माखोथाय मैयानिफ्राय हर गेजेरावसो खिनो ओंखारग्रा जाबाय लागाव ओमफ्राय बिमाथि नोंना मेगना गोजान जानाय
ओंखायनो आंजोंसो मारैबा जानानै दं खोरोमानो। मोसाहारिया मा होनखो? हनै आंना एमाव रानि दंखायोनो। ओमफ्राय जोंना खोरोमा आं जायाखै एक्स बाजै बेनो आंखौ जादोंनो। ब्लु होलाय ब्र' अके। आइया मायावबासो होनोसैलाय नै। ब्लु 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 मोसाहारि। मनिटर होबाय दे। ओमफ्राय मा होनदों? के नों आंखौ रायग्रा ना दाना खिनो ओंखारदों हामदोंनो। ओमफ्राय मा होनदों? एमाव रानि जोंना बाजैया मा होनखो? बिफा सनानो। ओमफ्राय खोरोमदावआ मा होनखो? नोंनि हुदाया हाबमारबायनो। ओमफ्राय मा होनदों? एक्स बाजै दानो नो। मा होनखो? कमेन्ट बारबाय नामा? उन्दुनोसैलां नो। दे उन्दुदो दे आंबो मुट खालामखानोसै आरोना। नोंनि हुदाया हाबफैबाय बेखौ एक्स बाजै जानो आं बेखौ बारबावदोंसो। औ गाबोन दस्रायाव थांनांगौ एक्स के नो। जोंनिथिं फैनोलै मालाय। ओमफ्राय थुलुनि लागौमोनलै आं नों मोनबा नो। ओमफ्राय माने के आंखौ होनग्रानि जालांबाय। ओमफ्राय ए लाजायो एम मोसाहारि माथो हनै सेबायसो आंहाबो ना मा होनखो? ओमफ्राय मा होनदों? एमावरानि अन ए थुलुनि जिउ सोरजों मेगना जाखाला बेना बोरैबासो लिरखाबाय। दे होनबा एक्स बाजैनो। मा होनदों? एमाव रानि जिउ उन्दुनो ओंखाराखै नामा हो नो। आं मा होनखोलै माबाथो आयौ लागाव माथो दिनै मा गोसोखांनायाव गुदला फैलायखैलै बेलाय। थरल' गलांदों उन्दुना मबाइल गलांलायनायखौ मा थाबावबाय आरो बे उन्दुदो थुन आंखौ रागा जोंग्रा। मा होनदों? आं बेसे जाखो? मा जाखो? आं बेसे जाखो एमाव लानाया?
गावनि साब लानायखौ बुजियाखिसै नामा मोनथियाखिसै नामा आं बेसे जाखो साब लानाया ना मा होनखोथाय जाखाला मेगना बे एक्स खौसो मा होनो नंना थागासिनो आं बेखौसो जमदोंबा दे बारा गिनाङा आंखौनो नोंखौनो मोथो खा आंनो लाजिहरबायबो आरो माबे थुलुनि नोंनि महरखौ दसे नायनो फैबाय आं सर्ट भिडिअ लागाव मालाबा नायसाबलायबाय सासे हनै मा होनदों नंमारगौ ना नो ओंखारबाय बिफा सना होनो इमावरानिया ओमफ्राय मा होनदों थेंक्स एम नो ओमफ्राय दे बिमा आंबो दुआ होननोसैनो ओमफ्राय मा होनदों नायखुमाबाय था होनदों दे उन्दुदो रायखुमाबाय थाला दे ना मा होनखो धोरोमा जोंना ओमफ्राय मा होनदों मस्ट वेलकाम जोंना माबाया मोसाहारिया मा होनदों उन्दुआ आंनो माबाया कुसुमा लागाव बेना बिदिनोखालै बाय बाय अल गाइस गुड मर्निं गुड नाइट मर्निंसो जाबायलै ब्र थेंकिउसै गोबाव सम सावरायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा होनदों जायखिया सासे थाबानो जायोलै बिफा सना बायनो मा होनदों सोर थायो थाबानो जायोनो मा होनदों खोरोमब्रन ओमफ्राय मा होनदों अन आं उन्दुनोसै अके उन्दुदो खोरोमब्र नोंबो उन्दुदो दे आंबो उन्दुनोसै आरोना गोबावबो जाबाय उन्दुनायनि टाइम जाबाय दा बाराबा उन्दुनोसै ओंखारनाय नङालाय दानो नोंसोर रायलायबावदो दे आं मुट खालामसै आरोना 12थाल'सो जादों होनदों सानै माने दानो 12थाल'सो जादों ओमफ्राय खोरोम माथो आंनो खारा माथो आंनो ओरैसो नायफ्लांबाय थायोलै आंहाबो फाग्लानो खारा माथो इमरानि अन थेंकिउ उन्दुदो इमरानियाबो उन्दुनोबा नोंसोर रायलायबावो ना मायो रायलायबावदो आं मुट होबाय दे